हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दैमारि अफिसियेल इउट्यूब चेनेलाव आरोबाव खनसे फिन माने बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङोहाय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मानो होनबा आङो सासे खानाय स्ट्रेट बानायनो नागिरदों आरोहाय दिनै ओमफ्राय बे खानाय स्ट्रेट बानायनायखौनो लोगोफोर नोंसोरनो आङो शेयार खालामनो नागिरदों ओमफ्राय आङो जिखिनि हायो नोंसोरनो खोन्थिलांबाय थानोसै लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ नोंसोरो मोजां मोनोब्लाथाय नायनो इन्टारेस्ट मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो नायनानै मोजां मोनोब्लाथाय शेयार लाइक साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर अननानै आरोना बयबो खालामलायनानै होदो ओमफ्रायहाय दा खानाय स्ट्रेट खालामगोन मानसिया आरोहाय मोनफैथ'वाखै फैगासिनो दङ ओमफ्राय दा मोनफैबाथाय आङो नोंसोरनो खोन्थिलांबाय थानोसै लोगोफोर थ' दा बिदिब्ला आङो भिडिअखौ माने बिदिनो स्टार्ट खालामलांबाय थानोसै आरो लोगोफोरना नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर स्ट्रेट खालामग्राया दहायनो मोनफैदों आरोना ओमफ्राय आङो मोनफैनाय लोगो लोगो माने खानायखौसो एसे हानानै लाग्रोबाय फैनायखौ आङो मोनफैनायखौ भिडिअ खालामनो हायासै आथुर जानानै ओमफ्राय नै आङो खानाया गोलावथारमोन ना एसे हानानै लाबाय नै ससे गोलावैनो हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै आङो फार्स्ट स्टेप क्रिम फोननोसै लोगोफोर ओमफ्राय फार्स्ट स्टेप क्रिमखौ फोनखांनानै माने आं 30-40-50 मिनिटसो सोरनाबा माने खानाय लाना खानाय टाइमखौ एसे बारा नांगौ बेखौ आङोहाय चेक खालामनानै उनाव सुसिगोन आरोना ओमफ्राय सुखांनानैहाय बेखौ ड्राई खालामनानैसो स्ट्रेट खालामसिगोन लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ नोंसोर जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोना माने मिन्थिगोन मोजाङै नै दाना लोगोफोर आङो फार्स्ट स्टेपनि क्रिम फोननानै सुखांनानै ड्राई खालामनानै स्ट्रेट खालामगासिनो आरोना दाना नै स्ट्रेट खालामगासिनो फार्स्ट टाइम स्ट्रेट खालामनानै लाग्रोबाय बिनि उनावहाय आरो सेकेन्ड स्टेप क्रिम फोननो दंबावो ना लोगोफोर बेखौ बोखांजोबबाथाय स्ट्रेट खालामखांजोबबाथाय सेकेन्ड स्टेप क्रिम फोनबावनांगोन जासिगोन नै लोगोफोर बारा गैला एसेल'सै आरोना बोखांजोबनो ओमफ्राय मालायफ्रा एप्रन गाननानै लायो आंहा दिनै माने जेबो इउज खालामासै बानानै माने एप्रनखौ गाननानै लायासै नैबे लास्ट टाइमनि आरोना लोगोफोर आङो लास्ट फाइनालनि भिडिअखौसो होबाय माने आङो सेकेन्ड स्टेप फोनखांनानै सुनाय ओमफ्राय ड्राई खालामनायफोरखौ लालायासै भिडिअआ गोलाव जागोन होननानै बेखौ आङो फाइनालनिखौसो लानाय जाबाय आरोना लोगोफोर बेयो माने जोबथारनायाव लाबाय आङो जाबाय नै दानिया खानाय बोनाया जा हिट जाखादोना खानाया मार गिलिरखा आरो बरिया नुखादो